हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, गिबियावनो नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बयबो मिथिखायो दिनैथ' बयनावबो फुजा जाखायो लोगोफोर, दिनै नैथि मंगलबार। ओमफ्राय जोंबो थांगोन आरोना, बेनिनो रेडि खालामगासिनो। स' दायो नायलांदो आंजों लोगोसे। ओमफ्राय दिनै बाथौ फुजा नालाय एसे एनै न' फोसाबबाय, न' लिरस्रांबाय, एसे एनै सुस्रांमाबाय, जिबो सुखांबाय एसे। ओमफ्राय आं दायो दुगैनानैबो लाखांबाय आरोना। ओमफ्राय आङो दुगैखांबाय, ओमफ्राय दायो सान्थि सारनानै लाग्रोनोसै, बिनि उनाव फुजा होनोसै। ओमफ्राय फुजा होखांबा प्रसाद आरि रेडि खालामनानै गामिनि मन्दिराव थांसै आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनहा लोगोसेनो लांदो। आङो दायो सान्थि सारनो थाखाय दुब्रि हाग्रा लांफैदों आरोना लोगोफोर। दायो आंबो दुगैखांबाय, नै खर' लोबखांबाय। फुङाव खामानि मावनायफोरखौ लाबाय थायासै आङो, थाबथां मावग्रोबाय। ओमफ्राय बिनि उनाव दुगैखांनानै लाबाय आरोना। ओमफ्राय आं दायो दुब्रि हाग्रा नागिरदों आरोना, थुलुसि दुब्रि हाग्रा सान्थि सारनो थाखाय। दायो आङो फुजा होनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। आङो दहायो दोखौ गारनानै लाग्रोखाबाय ओमफ्राय सान्थि सारनायखौ होनो आरोना दो गारनाय लोगोफोर। आंबो मिथियामोन, दासो एसे मिथिबाय। ओमफ्राय न' आरिखौ फोथारनायखौनो दो गारनाय होनो आरोना। ओमफ्राय आं दायो गारखांबाय, भिडिअ लाबाय थायासै आरोना लोगोफोर, हारसिंबो नालाय सोर हमनो जायो। ओमफ्राय आं दायो साथि सावबाय आरोना दो गारखांनानै। ओमफ्राय साथि सावखांनानै बुटखौबो सुनानै गारबोखाबाय। दायो नालेंखर आरि हानो दङ, बेखौ हाहैसै। आं दायो फुजाखौ होनानै लाग्रोनोसै आरोना। ओमफ्राय बिनि उनाव जों मन्दिराव थांसै आरोना लोगोफोर, गामियाव। जा मामिखौ देलायहोखांबाय, ओमफ्राय आं दायो देलायनोसै। लांफाया जाजानो हुद आमखौनो जायो नामा? बेखौ देलायहोनो थाखाय नै माबायदि जाब्रा खालामनांगौ। सासे आब'सो जाब्रा होनबाय थायो, आंहासो रोंलायलांबाय। नै जाब्रानिसो जाबाय। गोदान गानबायना बोरो मामि? मानि गाबफ्लाबाय थालायदों? देलायखांबाय मालाय बेहा। आंहा देलायनोसै बार'। आंबो देलायखांबाय, ओमफ्राय गानबानो जाबाय र'। गालांजानो गिनायानो, माखौबा गाबफ्लाबाय थादों। नै बुट लाबाय, नालेंखर लाबाय, ओमफ्राय कमला, आपेल, नै बिदि लाबाय, सोखाजोब्बाय। ओमफ्राय थालिर लाबाय, ओमफ्राय खुसेर लायबावदोंसो गेन्द्राया, बावबोदोंनो, जारलासो बेजों। दासो थांफिनलायबाय, लाखानायखौनो बावबोदोंनो। नै जोङो दायो थांसै, मामि गिदिर ओमफ्राय आं गेन्द्राल' थांगोन आरोना, साब्रैल' थांगोन लोगोफोर, गामियावनो ओजोंहाय खाथियावनोखा। खिरखाया ding din mah. दायो आर'जबो लाखांबाय आरोना लोगोफोरा। ओमफ्राय आर'जावनो थाबाय थानो मोनासै आङो, मामियानो दलर थाया नालाय, मोनसे जायगायावथ' थानो बाखायोना गथ'फोराथ' दा देरहांनाय नालाय। ओमफ्राय दायो नै प्रसाद रानबाय आरोना लोगोफोर फुजा होखांनानै।
คุณดอกมันดูรูปถ่ายอ่ะนั่งเลยगोलाव बारनाय बे मोनगिनि बाथ्राफोरखौ रांगोन ओइथिं ओंखाम जादों रमाकान्त सरगोयारिया आरो बेनिनो हौवासाफोरनि गोलाव बारनाय देरहानाय बान्थाखौ रानगोन ओइथिं ओंखाम जादों मिस्टार Gidi menengah, saya bisa. थांफिनसै जोंहा थांफिनसै ना आइमोनाव फैदोंमोन दायो थांफिनसै जोङो मन्दिराव मोनाबाय अखा सागोन ना मागोनथाय बार बारलागासिनो अखाबो दोमैबाय नै थांफिनसै दायो अखासो दोमैबाय Bye.
फांसन नायग्राफोरहा दायो माइनाव थिखांनाया जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय कारेन्ट गैया आरोना दहायो भिडिअ खालामनायावबो कारेन्टआनो गैयामोन आरोना मबाइल मोनसेजोंसो टर्च लानानै भिडिअ बानायदों आङो ओमफ्राय दायो एसे फांसन जागौमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो फांसनखौ नायला मामिया उन्दुनानै सिखारगुलायबाय आरोना ओमफ्राय दायो किलिं कुसिं खालामगोन मोनाबायबो बेखायनो आङो थांसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर दायो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गुड नाइट लोगोफोर फिसाजोआबो जा दुस्थ'खानाय भिडिअ बानायनायावनो होख्रावगासिनो दङ स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर